जेबि क्रिएशननि बेनाराव दिहुनजानो गोनां बोसोन बर' सावथुननि टिजारखौ मैया अफिसियेलि इउट्युबाव हगारबाय। बे सावथुनखौ दिथा होदों गणेश बर' बिथाङा। सावथुनाव गुबै फावगिरि महरै फाव खालामदों ओम प्रकाश केरकेटारि आरो प्रियंका लाहारी। लोगोसे जेसास केरकेटारि, रुबल बर', माइकेल बर', उत्तम बसुमतारी आरो थेन्थामालि केरकेटारि गोबां गोजाम फावगिरिफोराबो बे सावथुनाव फाव खालामदों। एफ.एक आरो एक्शननि दिथाखौ होदों बिजु दैमारी आरो जितुमनि सूत्रधारा। बे सावथुनखौ बोहैथि बोसोरनिनो सेप्तेम्बर दानाव दिहुनजागोन होननानै फावखुंगुर जेसास केरकेटारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो।